बासायगिरिफोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै साफ्रोमखौबो जय मसीह होननानै खुलुमहरदों आरो लोगोसे दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयबो नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो मोनसे बेबायदि भिडिअ लानानै फैदों, मोनसे रिपर्ट लानानै फैदों। मोनसे जायगायाव 20,000 सुबुंफोर दङ आरो बै 20,000 सुबुंफोरनि गेजेरनिफ्रायनो गासै 3,000 सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय, जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय, सैथो इसोरखौ सिनाय मोनबाय। येस अनजाग्रा प्रियफोर, बेबायदि मोनसे रंजानायनि खुसिनि बाथ्रा, नाथाय खुसिनि बाथ्रानि गेजेरजों, रंजानाय बाथ्रानि गेजेरजों, बे रादाबनि गेजेरजों आरो मोनसे दुखुबो रादाब दङ, बेखौबो नोंथांमोननो लानानै फैफादों। अनजाग्रा प्रियफोर, नंगौ नोंथांमोननो बेबायदि रादाब लानानै फैदों, जि रादाबा नोंथांखौ रंजाबो होगोन आरो दुखुबो फोनांगोन। मानोना अनजाग्रा प्रियफोर, जि रादाबखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों, बेयावहाय सासे आइजोआ ख्रिस्टियान माहारिखौ, ख्रिस्टियान धोरोमनि साफ्रोमबो फोथायारिफोरनि सायाव मोनसे ब्लेमखौ लानानै फैदों, मोनसे नंखायखौ लानानै फैदों, एबा बिथांखौ माबायदिहै प्रल'भन खालामदोंमोन, होदोंमोन, लुबैहोनाय होदोंमोन, बेफोरबायदि गासै बाथ्राफोरखौ बिथाङा बेवहाय बुंदों। दा बेवहाय नोंथांमोना गावनि खोमाजों खोनासंदो, मेगनजों नायदो, बिनि उनाव जोबनाय फारसे आं नोंथांमोननो माखासे बाथ्राफोरखौ बुंहैगोन। बे गासै जाथायफोरा बबेनि, बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोननो खोन्थागोन। नाथाय बिनि सिगाङावनो खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे मोनसे लाइक होगोन आरो भिडिअखौ शेयार खालामगोन। देवला प्रियफोर, नोंथांमोननो बे रादाबखौ दिन्थिग्रोनो हास्थायबाय, नोंथांमोना नायग्रोदो। इकट्ठे होके हमारे घर वाले को तो ईसाई बना दिया, हमको दबाव बना रहा है। हमने मना करा कि हम नहीं बनेंगे, तो हमारा बहुत नुकसान घर पे कर दिया, गन्ना जोत दिया, हरी भरी फसल जोत दिया। सरकारी योजना देंगे, 2 लाख रुपए देंगे, कुछ नहीं दिया। हमारी गेहूँ भी 2 एकड़ थी, कमेटी में दिया था, कमेटी वाले भी हड़प गए। पीलीभीत के नेपाल सीमा से सटे गांव में जैसे बेल्हा, टाटरगंज और बम्बनपुरा में इन दिनों जो घट रहा वो कोई साधारण कहानी नहीं है। ये कहानी है उन लोगों की जिनका धर्म, जिनकी पहचान और जिनकी जड़ें धीरे धीरे छीनी जा रही हैं। सच्चाई की ये परत दर परत खुलती है और साथ ही खुलता है एक ऐसा दर्द जो शब्दों से ज्यादा खामोशी में चीखता है। पीलीभीत की रहने वाली इस औरत की कहानी हम आपको बताते हैं। एक ऐसी औरत की कहानी जो अपनी पहचान बचाने की लड़ाई लड़ रही है। जब हमारे संवाददाता ने उनसे बात करने की कोशिश की तो उन्होंने बताया कि उनके पति को ईसाई बना दिया गया, अब उन्हें भी जबरदस्ती धर्म बदलने को कहा जा रहा है। ये बात सिर्फ एक पीड़ित महिला की नहीं, बल्कि उन सैकड़ों सिख परिवारों की आवाज है जो आज भीतर से टूट रहे हैं। लेकिन ये उनका टूटना कोई तूफान की तरह नहीं है, बल्कि धीमी आंच पर पकती साजिश है जिनमें लालच, डर और अंधविश्वास का जहर मिलाया गया है। क्या नाम है आपका? मंजीत का। क्या समस्या है, कौन है गांव में? समस्या है बदनाम, पति प्रधान, ये बहुत लोग हैं इकट्ठे होके, एक तरफ इकट्ठे होके हमारे घर वाले को तो ईसाई बना दिया, हमको दबाव बना रहा है। हमने मना करा कि हम नहीं बनेंगे, तो हमारा बहुत नुकसान घर पे कर दिया, गन्ना जोत दिया, हरी भरी फसल जोत दिया, बच्चों को मारपीट करा। क्या लालच क्या देता है ईसाई के लिए, क्या कहता है? सरकारी योजना देंगे, 2 लाख रुपए देंगे, कुछ नहीं दिया। हमारी गेहूँ भी 2 एकड़ थी, कमेटी में दिया था, कमेटी वाले भी हड़प गए। पुलिस ने इस मामले में 8 नामजद और 4 अज्ञात लोगों पर FIR दर्ज की है। लेकिन असल सवाल ये है कि क्या सिर्फ एक मुकदमा इस छुपे हुए धर्म परिवर्तन की साजिश को रोक पाएगा? प्रदेश अध्यक्ष हरपाल सिंह जग्गी ने अपनी प्रेस कॉन्फ्रेंस में बताया कि 2020 से नेपाल से आए पादरी, खासकर प्रोटेस्टेंट चर्च से जुड़े सिखों को चुपचाप धर्म बदलने के लिए मजबूर कर रहे हैं। कई गांव में ये पास्टर अब वहीं के स्थानीय लोग बन गए हैं। दावों की माने तो इन गांवों की सच्चाई बहुत कड़वी है। शिक्षा नहीं है, रोजगार नहीं है, स्वास्थ्य सुविधाएं भी ना के बराबर है। ऐसे में अगर कोई आपको कहे कि हम भूत प्रेत भगाएंगे, बीमारी ठीक कर देंगे और मुफ्त राशन देंगे, तो विश्वास टूटने लगता है और धर्म भी। आरोप है कि 20,000 से ज्यादा सिख आबादी वाले इन क्षेत्रों में अब तक करीब 3,000 सिख परिवार ईसाई बनाए जा चुके हैं, पर उनमें से कई अब भी हैं जो अपने नाम के आगे सिंह लगाए हुए हैं, एक दोहरी पहचान के साथ जी रहे हैं, शायद मजबूरी में, शायद डर में, या शायद
ख्रिस्ट'नि बिसाफोर नोंथांमोना जि रादाबखौ दायो नुनो मोन्दों बे जाहैबाय इउपिनि उत्तर प्रदेशनि जेराव नेपाल बर्डाराव थानाय मोनसे इलाका जायनि मुङानो जाहैबाय पिलीभीत आरो बे जायगाया एबा थावनिया दङ जाहैबाय इउपिआव आरो नेपाल जि हादोर दङ बिनि बर्डाराव दङ आरो बे आइजोआ बे बाथ्राखौ बुंगासिनो दङदि जे बिथांनि हौवाया जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय आरो हौवाया जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायखाय गावखौबो ख्रिस्टियान सुबुंफ्रा ब्रा ब्राहैयै जिसु ख्रिस्ट'खौ नाजावहोबाय एबा ख्रिस्टियान खालामहोबाय माखासे लुबैहोनायखौ होबाय जेरैहाय 2 लाख थाखा होगोन होननानै बुंदोंमोन आरो माखासे सरकारि जिथु सुबिदाफोर दङ बै सुबिदाफोरखौ होगोन होननानै गोबां ख्रिस्टियान सुबुंफ्रा बुंदोंमोन बेयावहाय हयथ' बिथाङा आइजोआबो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय डेट मिन्स ख्रिस्टियान जाबाय जिसु ख्रिस्ट'खौथ' हयथ' नाजावाखसै नाथाय ख्रिस्टियान मुंखौ लाबाय जानांगौ नाथाय बेयाव थोंजोङै बिथाङा बुङाखै जे आं ख्रिस्टियान जाबाय होननानै नाथाय बेखौसो बुंदों जे आंनो लुबैहोनायखौ होदोंमोन प्रलबनखौ होदोंमोन जेरैहाय 2 लाख थाखा होगोन होननानै आरो सरकारि जिथु सुबिदाफोर दङ बै सुबिदाफोरखौ होगोन होननानै बुंदोंमोन नाथाय आङो मोनाखसै जेबो मोनाखसै नाथाय जोंहा गोबां बरबादसो जाबाय जोंनि जिथु खुसेरनि आबादफोर दङमोन खुसेर खेथिफोर दङमोन बेफोर गासै बरबाद नस्थ'फोरसो जोंहा जादों खहा जादों होननानै बिथाङा बुंदों अनजाग्रा प्रियफोर दिनै जोङो बेफोरबायदि रादाबखौ गले गले मोनगासिनो दङ आरो बियो पुराना रादाब माबा गोदो जाना थांनाय रादाब बबेबा समनि रादाब बे नङा अनजाग्रा प्रियफोर बे रिसेन्टलि मैया दाखालिसो आपल'ड खालामनाय मैया दाखालिसो जानाय जाथाय आरो बे बिषयाव गोबां रायज्लायनाय जागासिनो दङ बे बिषयाव गोबां बाथ्राफोर सावरायगासिनो दङ मानोना बै जिथु पिलीभिल जिथु ओनसोल दङ बै ओनसोलाव 20,000 पान्जाबि सुबुंफोर दङ बे ओनसोलथायाव आरो गुबुन गुबुन जायगायाव गोबां रोखोमनि दङ नाथाय बे ओनसोलाव 20,000 मानसिफोर दङ पान्जाबि सुबुंफोर दङ आरो बै पान्जाबि सुबुंफोरनिफ्राय 3,000 पान्जाबि सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय दा बेनिखायनो बै ओनसोलाव गोबां दावराव दावसियाबो जानानै दङ जे बोरै माबायदि एसेबां ख्रिस्टियान जाखो बे बिषयखौ लानानै गोबां सिन्ता खालामदों आरो मोनसे बाथ्राखौ बुंदों दि जे बेयावहाय बे पिलीभिलि जिथु ओनसोल दङ जिथु इउपिनि आरो जि नेपाल बर्डारजों दङ नेपालथिंनिफ्राय नेपालनि पास्टरा फैनानै बेयाव ख्रिस्टियान खालामफैदों होननानै बिथांमोना बुंदों नेपाल हादरनिफ्राय गोबां फैयो नेपाल हादरनिफ्राय फैनानै बेफोर गासै खामानिफोरखौ मावफैयो दा बेवहाय सरकारा मा खालामो बेखौ बिथांमोना नोजोर होदों आरो लोगोसेयैनो बे रादाबाव जोङो मोननो हादोंदि जाय बेक्ति बै जायखौ हौवा हिन्जावनि बाथ्राखौ जोङो नुनो मोनदों बे रादाबाव बै हौवा हिन्जावा दायो अलरेडि सोलायफिनबाय डेट मिन्स बिसोरो हिन्दु धोरोमाव एबा पान्जाबिनि जिथु सिख धोरोम बेयाव थांबाय आरो बेजोंनो लोगोसे दुखुनि बाथ्राया बे अनजाग्रा प्रियफोर बेयाव नोंथांमोना पुलिसनो मोनसे बेबायदि गावसोरनि जिथु मान सन्मान बेबायदि मोनसे जिखौ गानहोनायखौ नुनो मोनदों आरो बेयावहायनो जोङो रादाबाव मोनदोंदि जे जायफोरा प्रलबन होनायनि बाथ्राफोरखौ बुंदोंमोन बिथांमोनखौ अलरेडि 7 हमनाय जाबाय होननानै बाथ्राखौ बेयावहाय मोनथिहोदों नंगौ अनजाग्रा प्रियफोर बे जागोन बे सैथो बाथ्रा जागोन हमबाय जानांगौ मानोना गोबां पास्टरफोरखौ गोबां मिशनारिसफोरखौ गोबां इभान्जेलिस्टफोरखौ अलरेडि हमगासिनो दंखायो साफ्रोमबो पास्टरफोरा साफ्रोमबो इभान्जेलिस्टफोरा गाहाम रादाब फोसावगिरिफोरा बै बाथ्राखौ बुङैयावनो बेखौहाय जेरैहाय धोन होगोन दौलत होगोन माबा माबि बाथ्रा बेफोर प्रलबननि बाथ्राखौ आं बुंगासिनो दङ बेफोरखौ बुङैयावनो नंखाय बदनाम होनानै नंखाय दाय होनानै दिनै गोबां ख्रिस्टियान पास्टरफोरखौ मिशनारिसफोरखौ फोसावगिरिफोरखौ अलरेडि हमहोगासिनो दङ हयथ' बेबायदिनो बे जायगायावबो जिहेतु मेगन सानाया दंखायो दा बेयावहाय माखासे फाव फान्दायनानै बै पास्टरफोरखौ बै इभान्जेलिस्टफोरखौ अलरेडि हयथ' बिथांमोना हमहोबाय जेरावहाय रादाबाव जों नुदों आरो रादाबाव अलरेडि बे बाथ्राखौ बुंगासिनो दङ अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना रादाबखौ नुबाय आरो मोनसे रंजाथाव बाथ्रा 3,000 सुबुङा जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय आरो माखासेफोरा थांफिनबाय आरो लोगोसेयैनो दुखुनि बाथ्राया बे जे अलरेडि माखासे पास्टर माखासे दैदेनगिरिफोरखौ अलरेडि हमहोखाबाय दा जि 3,000 सुबुङा जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय बै 3,000 सुबुंफोरनि गेजेराव पास्टर मिशनारिसफोर फोसावगिरिफोर बेफोर गासै थाखागोनखा दंखायो दा बै लकेलनि जिथु मानसिफोर दङ सुबुंफोर दङ बिथांमोननि सायाव गोबां नोजोरा थासिगोन जे बै 3,000 ख्रिस्टियानफोरा मा मावदों मा खालामदों मा फरायदों मा जादों मा लोंदों बहा थांदों देवबाराव
बहा आर'ज खालामदों, देवबाराव बबेयाव गिर्जा जिरायदों, ख्रिस्टियान सुबुंफोरा सोरनि न'खराव हाबहैदों, बेफोर गासैखौबो बै मानसिफ्रा नोजोर होगोन आरो गोबां तारनाफोरखौ लाबोनो हागौ एबा लाबोगोन। दा बेयावहाय ख्रिस्ट'नि बिसाफोर नोंथांमोननियाव बेखौसो खावलायनो नागिरदों, नोंथांमोना आर'जआव थागोन जेन बै बेक्तिफोरा गसंथानानै थानो हायो, बोलोगोरायै इसोरखौ खुलुमनो सिबिनो हायो। अनजाग्रा प्रियफोर, बेनि थाखाय नोंथांमोना आर'ज खालामदो। आसा खालामदों नोंथांमोना बे रादाबखौ मोननायनि गेजेरजों बाथ्राफोरखौ बुजिदों, माबा मोनसे जाथायफोरखौबो मोनथिनानै थादों। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै। थेंक इउ।